रायजो राजा नोंथांमोन मानोना टिएमपिके फरायसा आफादनिफ्राय मोनसे क्लियार मेसेज होनाय जादोंमोन माने जेब्लासिम माने अरुणाचलनि जायफोर माने क्रिमिनेल माने बे कालप्रिट्स माने मिसक्रियेन्टफोरा माने गुलि गावग्राफोरखौ माने हमनानै अरुणाचल सरकारा अरुणाचल गभर्नमेन्टआ हमनानै जेब्लासिम आसाम सरकारनो गथायनानै होआगौमानि बे जिथुनाखि नैबे आसामनिफ्राय अरुणाचलाव थांनाय अरुणाचलनिफ्राय आसामाव फैनाय जिथुनाखि बर्डारनि जि लामा बे लामाखौ माने इनडिफिनिट माने जोबनाय गैयै नङा होमबा अनिर्दिष्टकालीन माने जोबनाय गैयै माने बन्द खालामनाय जागोन माने धरना होनाय जागोन रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो खावलायदों आपिल खालामदों माने आर्ज खालामदों टु दा चिफ मिनिस्टार अफ अरुणाचल पेमा खान्डुनिसिम मा खालामदों आपिल खालामदों माने थाबैनो बै क्रिमिनेल आरो दायनिगिरिफोरखौ माने मिसक्रियेन्टफोरखौ माने जायफोर माने गुलि गावग्रा बैसोर मानसिखौ थाबैनो हमनानै माने एक्सन लानांगौ माने इमिडियेट माने एक्सन लानांगौ नेसेसारि माने एक्सन लानो थाखाय बिथाङा खावलायदों रायजो राजा नोंथांमोन। थ' माने थिग बेबायदिनो दिनैबो बेबायदि जिथुनाखि जास्टिस मोननो थाखाय माने न्याय मोननो थाखाय जास्टिस मोननो थाखाय बिजिरनाय मोननो थाखाय माने अरुणाचल आसाम बर्डाराव माने बे धरना कार्जखुसि हाबाफारिया सोलिगासिनो दंमोन। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे भिडिअनि फुटेजखौ नोंथांमोना नायनानै लादो मानोना अरुणाचलनि पुलिसफोरा दा माने फायरिं होदों माने जोंनि आसामनि माने एसामिसफोरनि असमियाफोरनि सुबुंनि सायाव माने फायरिं होदों माने गुलि गावनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। আমি ন্যায়ৰ কাৰণে আহিছিলোঁ। ন্যায়টো আমি বিচাৰোঁতে ইহঁতৰ অৰুণাচল পুলিচে তাত গুলিয়াইছে, আমাক শিলগুটি দলিয়াইছে। আপোনালোকে চাব পাৰে তাত কেইৰাউণ্ড ফায়াৰিং কৰিলে, 4 ৰাউণ্ড ফায়াৰিং মাৰিলে, চাৰিটা ৰাউণ্ড ফায়াৰিং কৰিছে ইহঁতে। আমি ন্যায় আমাৰ মাল মাতিবলৈ আছে, আমি ন্যায় বিচাৰিব গৈছোঁ। আমি ইহঁতৰ লগত লাগিব যোৱা নাই। কোনে ফায়াৰিং কৰিছে? অৰুণাচল পুলিচে ফায়াৰিং কৰিছে, 4টা চল মাৰিছে এতিয়ালৈকে। এতিয়া হিল দল, এতিয়া পুলিচ গাড়ীও ভাগিছে। আৰু পুলিচে ফায়াৰ কৰি আছে তাত। এইটো নহয় না এনেকে।
ঠিক আছে